Hi, I'm Suresh Najari. आरो नोंसोर नायदों एक्चुअली दिनैहाय आं सानदों आरो बिराद गोबावजों नायबाय थादोंमोन YouTube भिडिअ नायबाय थादों एसे रिसार्च खालामदोंमोन आरो एसे रिसार्च खालामनायाव मोनदों कि लाइक मोस्ट अफ दि भिउज दायो बर' मानसिफ्रा बांसिन नायग्राफ्रा बांसिन ट्रलखौ नायो इउटुबारफोरखौ नायबाथाय ट्रल बेफोरखौ बांसिन नायसै आरो जायहाय मालायनि सायाव टपिक मालायनि जेनेबाहाय लाइक गावनि कन्टेन्ट जेबो गैया मालायनि टपिकनि मालायनि सायावहाय भिडिअ बानाय बिराद भिउज बानाय बिराद दङ दायो आं सानो कि लाइक मोनसे खोथा मोनसे बुंसै दिनैहाय नोंसोर जेनेबाहाय दाथ' नोंसोर गोरों गोजाखा ना एसे भिउवार्स आं होनदों नोंसोर भिउवार्सफोरखौ नोंसोर दायो गोरों गोजाखा ना फरायनो रोंगौ मानो रोंगौ एबा बुजिसै आजिखालि बर'फ्राबो एसे बिराद स्मार्ट दंसै स' बाट वान थिं आं होननो सानो लाइक जाय मानसिफ्राना दायो गोदान गोदान इउटुबारफोर दङ उइथ गुड कन्टेन्ट्स मोजां मोजां कन्टेन्ट्सजों दङ बिसोरखौ माने जेबो भिउस गैया बारा माबा गैया ना स' आं एक्चुअलि प्रमोशननि थाखाय होनाखै लाइक फैसा मोनदों मोनाखै बेफोरनि खोथा गैयाना फैसा मोनाखै आरो आं रावनिफ्रायबो बाट आं सानो कि लाइक आं सानदों कि लाइक मानोना ना आं फिसा इउटुबारबाबो एटलिस्ट आइ हेभ 600 साबस्क्राइबार्स दङ आंनाव स' आं सानो कि लाइक एसे दायो दावगाहांदों बाट एटलिस्ट आं जायहाय साबस्क्राइबारानो गैस्रायाना बिसोरखौ आं हेल्प खालामनो सानो आरो हेल्प खालामनो लुबैयो दायो आं जेनेबाहाय बेसेबां हायो आं लिंकफोरखौ होजोबगोन नोंसोर बिसोरनि इउटुब चेनेलखौ नायनानै थांनानै नायबाय खनसे नायनानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालामनानै कमेन्ट मोनसे खालामनानै फै आं बेखौल' होनो सानो लाइक नोंसोरो जाय इउटुब भिडिअसफोर नायबाय थायो बांसिनानो आरो जेनेबाहाय ट्रलिं भिडिअसफोरखौ नायो जानो हागौ बेफोर इन्टारेस्टिं जानो हागौ ना बाट साम कन्टेन्ट्स दङहाय जाय गावनि पार्सनेलि कन्टेन्ट्स बानायो ना गावनि रोंगौथिखौ माने गावनि रोंगौथिनि कन्टेन्ट बानायोना जेनेबा लाइक सोरबा जाबाय मोसानो रोंनाय एबा सोरबा मेथाइ खननो रोंनाय ना बाट बाव माने जेनेबाहाय बेखौ नायैयानो नुबाबो माने साजेसन लिस्टआव फैबाबो माने बेखौ नाया स' आं होनो सानो लाइक नोंसोर एसे बर' हिसाबै बयखौबो हेल्प खालामलायनांगौ ना जेनेबा दायो फिसा जेनेबा स्टार्टआप खालामनायफोरखौ माने गाज्रिफोरखौ नङा माने बेखाराव ओरैनो भिडिअ होलाबायनो बेफोरखौ होनाखै आरो आं बाट सोरबा सासेया ट्राय खालामदोंना एसे मोजां जानो एबा मोनसे सेस्था खालामदों कि लाइक आंबो इउटुब चेनेल खुलिनानै एसे मोजां जानो होननानै स' बिसोरखौ थांनानै हेल्प खालामै बेखौल' होनो सानदों आं दायो बेसेबां हायो आं बिसोरनाव सेस्था खालामगोन स' बेसेबां हायो नोंसोरो थांनानै आं चेनेलनि लिंकफोरखौ होजोबगोन नोंसोर बेयाव थांनानै नायबानो जाबाय खनसे अके स' आं बारा गोबाव जानायखाय सरि फर देट आं भिडिअ आपल'ड खालामनो हाथाराखैमोन गोबाव जाबायमोन भिडिअ आपल'ड खालामथाराखैमोन आङो बाट नाउ आइ थिंक आं दायो डेलि आपडेट खालामनाय जासिगोन एबा सानसे मिस जाबाबो लाइक नेक्स्ट दिनाव आं आपडेट खालामफिननो हागोन अके स' दिनैनि बिसिमनोसै जय हे लाइक जय बर' हारिनि जय एन्ड बि हेपि गाबोनहाय नायनोसै मा जायो if you know any content if you feel like आं सानो लाइक नोंसोर सानो लाइक बे भिडिअ फैबा मोजांमोन होनना सानोबा नोंसोर माने जेनेबाहाय बेलेग मोनसे भिडिअ बानाय मा टपिकनि बारै भिडिअ बानायजानो लुबैयो एबा माखौ मिथिया नोंसोर बेखौ सोंबानो जाबाय आं बेनि टपिकनि बारै आङो भिडिअ लाबोनो हागोन थाबनो अके स' हेभ ए नाइस डे एन्ड प्लिज आंनि चेनेला बेसे दायो ग्र' आप खालामगासिनो प्लिज आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो जानो हागौ आंना भिउस एसे खम फैयो मानियो बाट थेंक इउ टु एभ्रिवान जाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों आरो सापर्ट खालामदों आंखौ स' थेंक इउ फर देट